बुस्थुआ गोजा गोजा आरोखि ना नै थैनाङैनि जाहैबाय आरोखि दानथारनायावहाय थैनाङैनि नैबे जायगाया ओमफ्राय गोदोनि समाव सिखोना जाहार होननाय बयनिफ्राय मुंदांखा आरोखि ना बिसोर दावहा नांनायाव बे जाथाया जानायावहायनो बेफोर गासिबो नांजोबदों आरोखि नै थै लिलि लाला गोजा आरोखि ना नै बेयावहाय आंनि जय नार्जारि इउटुब चेनेलाव बयखौबो दिनैहाय आङो थांगोन जाहैबाय जायगा दाबसेयाव थांनो नागिरदों लोगोफोर नायलांनानै जाबाय दिनैहाय बे भिडिअ'आनो जाहैबाय नै बे भिडिअ'आवहाय जों लोगोफोरजों ज' दङ नै बिदा सासे फंबाय सासे फंबाय माने ब्र'आनो दङ जों ओंखारलांगोन ज'नो माने बबे जायगायाव थांगोन नोंसोर नायलांनानै जाबाय अब्ला भिडिअ'खौ सुरु खालामबा एसे बांद्राय गोलाव खालामला गुसुंल' खालामगोन आं दिनैहाय देहाबो थिग गैया नै मालाय गारि गोदाननि दाहाय पार्टि दङ लिंलांनो नागिरदों मालाय नै गारि गोदाननि मोनजानायसैलाय पार्टि नै लोगोफोर बेयावहाय जों पर'था जादों आरोखि ना नै लाबोथार साहाबो दङ ओरैबायदि मोजां बेखौ जानानै थांनायसै नै बिदाफ्रा सासे लोंना हो दा लामायाव मोनलोंनाय जों जोंनि ब्र'आबो नै दिनै होलांगोन जों दिनैसो बेरायनो मोनदों आरोखि ना जोंहा बेसा टाइमानो मोना जा अन्थाव बाथाव गुमा गोथाव होननाया जाहैनाय थांगासिनो दं जाहैबाय ना नै जोङो सरलपारायावहाय लामानियावहाय जोङो दासान्दि नै सानजौफु बारनानै जों हायरन सालायगासिनो दङ आंहा हारसिं उनावहाय बाइक गंसे दंबावो बिदाजों लोगोजों जायगाफोरखौ नायनो हागोन नै माबायदि बेबायदि बिराद मोजाङै नायनो हागोन जायगाफ्राथ' बिराद मोजां हा गोदानब्लाबो माने हाइरड ब्रिज जाजोब्बाय ओरैहाय सफैनो आरोखि ओरैबायदि मजा आरोखिना माने जों गामि फुरानायासो दाबो जायाबो आरोखि एखेबारे लामायानो आगाव बुगाव गोजा आरोखि ना नै ओरैना एकदमबावसो आर्स माबा हाइरड गोजा ओरैबायदि मोजां वाव बरिया मोजाङानो जायगाफ्रा नायनो ओरैबायदि मोजां नै माबाया मा होनो हा गोदाना नै नायनो हागोन बारे बाब नै दंफांफ्रा ओरैबायदि गिदिर गिदिर दङ नै खुलुमबाय आंनि जय नार्जारि इउटुब चेनेलाव बयखौबो दिनै गोसो गोथारै खुलुमबाय बावहरबाय दिनैहाय आङो दंफैयो जाहैबाय सरलपारा ओरैहाय माने सिखोना जाहार होननाय जायगायाव आङो फार्स्ट टाइम फैनायदों माने आङो बिनि मिनिंखौ आं दाबो मिन्थिजोबा माने मानो होनबा फार्स्ट उन्दैनिफ्रायनो आं माने न'आवहाय थानाय जायाखै होमब्लाबो आं सिगांनिफ्राय खोनाबाय थादों बेयाव सिखोना जाहार होननायाव माबायदि जायगा माने गोदोनि जाथायजों नांलाय खमलाय ओरैबायदि बायदि जादों होननानै आं मिन्थिदों खोनानो मोन्दों आं दस्रा जायगायाव थाब्लाबो आं खोनानो मोन्दोंमोन अब्लाबो आं दिनैहाय बे सिखोना जाहार होननाय जायगायावहाय आं दंफैयो बेयाव हाबनो होननानै फैदों आङो मोनसे खामानियाव फैदोंमोन एरैनो हाबलाङासै होननानै आं फैबाय माने नोंसोरनो देखायगासिनो दं नोंसोरो नायलांनानै जाबाय नै बेयावनो नै बेयाव फरायनानै लानो हागोन आरोबाव नै बेयाव लिरनाय दङ सिखोना जाहार बाथौ मन्दिर नै 2.500 किल'मिटार दङ 2.5 किल'मिटार दङ बेहाय मन्दिर दंबावो नै ओरैबायदि मोजां नै मन्दिरा बेयाव दङ नै बिराद गिदिर मन्दिर नै बिराद मोजां साजायनानै दोनदों नै ओरैबायदि मोजां आरोखि ना नै बेयावहाय नै जायहा बे धोरोमखौ फुजियो बिसोरो बेयाव फैनानै फुजिफैयो नायनो हागोन नै बेजों थाङोब्ला सरलपारा थांबाय लामाया आरो बेजोंहाय फैयोब्ला माने बिसमुरिजों फैनाय जायो बे लामायानो ओरैबायदि हाग्रा आरोखि ना बे लामाजों आं फैबाय थायो अब्लाबो आङो सिखोना जाहार होननाय बे जायगायाव आङो हाबफेराखैमोन आङो दिनैहाय फार्स्ट टाइम हाबनाय जासिगोन नायनो हागोन बेनिफ्राय जोंनि नै बिदा दंफैयो बिदाखौबो लानानै फैफादों आं हारसिं जायोमोन बेनिफ्राय जोङो गेदेरना माबायदि मोनखो दिनैहाय आंजों फैफानानै बे जायगायाव दिनैहाय फैनानै सिखोना जोहोलावनि जायगायाव फैनानैहाय फैनाय जायगायाव जोबोद मोजां मोनदों फैनानै फंबाय आंखौ लिंबोदों
बेनिखायनो लिंबोनाय हिसाबै आंबो फैबाय नोगोद मोजां मोनदों आरोखि जोंथ' दा नुहैसिगोन जायगाया माबायदि माबायदि बोहैदोंमोन माबायदि सिगदावदों थैया बेबायदि जोङो नुहैनानै माबायदि नुहैगोन दा बुंथ'नो हाया नों मालाबाफोर फैबायमोन नामा बे जायगायाव फैयाखै होनब्ला बिदाया आंजोंनो फार्स्ट टाइम आंबो फार्स्ट टाइम अब्ला नोंसोरनो देखायलांबाय थागोन जोंनो लोगो सासे दंबावो नै माबायदि मोनदों नों दिनैहाय इयाव फैनानै एकदम फार्स्ट टाइम फैनानै बरिया मोनदों गोसोखौ दिनै फार्स्ट टाइम आरोना दिनै खुनु दिन फैफेरखायाखै ओमफ्राय मिथिफेराबो माबायदिमोन बबे जायगायावमोन एबार दिनै मिथिफैबाय आरोना नायफैथारबाय जोङो दिनै नायलांथारनोसै दिनै फुङावहाय खबर लालायालाथ' बिदि सफैनाय नङामोन नोंबोथ' टाइमाखौ मोनलायखाया जों बेरायनो थाखायनो गुबुन जायगायावसो दंहैखायोमोन आदसा लाबो जों फैलायलायबाय मोजां जाबाय एबार नुलांसिगोन खावलांजोबनोसै दिनै अब्ला जों साथामजोंनो थांनाय जागोन बेयावहाय माबायदि जायगाफ्रा जों नायलांगोन आरो नोंसोरनोबो देखायनो आं सेस्था होबाय थागोन अब्ला भिडिअखौ जागायलांनायसै अके लामाया ओरैबायदि हाग्रा आरोखि ना नै आयौ वाव ओरैहाय सिसि ब्लक जाबजोबनायनि गोजा बिराद मोजां फाइनालि जोङो नै बे जायगा सिखोना जाहार होननाय जायगायाव सफैबाय जोङो दायो थांनानै नायहैसिगोन बेरायहैसिगोन जायगाया माबायदि अब्ला जोङो भिडिअखौ जागायलांनायसै जायगायाव थांनानै नोंसोर नायलांबानो जाबाय खुलुमबाय आदा आंनि जय नार्जारि इउटुब चेनेलावहाय ओमफ्राय आदामोना इयाव मा खालामनो फैदोंमोन बेरायनो फैदोंना आंबो दिनैसो फार्स्ट टाइम फार्स्ट टाइम ना फैफेराखैमोन दा फैनानै जायगाखौ मोजां मोनफैदों मानो होनबा बिराद थान्दा बे दैयावबो थांबाय जोंबो सिगांनि जारिमिनखौ मोजां जेन'बा माबायावसो नुदों जेन'बा लेखाफोराव फरायनो मोन्दोंमोन जाहैबाय ओमफ्राय दा जों नुहैबाय माने अन्थाइया गोजा आरो दा नायनो हासिगोन आदसा माने खोनानाय बायदिबा माने बे सिखोना जोहोलावखौ दानथारनाय जायगाया बे खन्द'आ माने थै नांनाया माने गोजा जादों होननानै जों फरायबोनो मोन्दोंमोन नालाय जों अन्थाइखौ नायबाय माने गोजायैनो दंमारो आरो आदसा दे होनब्ला हामबायसै आदानिसिम बिराद गोजोननाय थाबाय ओमफ्राय नोंसोरो थांफिननायसै नामा थांसिगोन ने नोंसोरो बेरायबाय ने इयावहाय आंबो दिनैहाय फार्स्ट टाइम फैदों इयावहाय माने मालाबा फैफिनाखै आं खोनादोंल' माने न'आवबो गोरलैनिफ्राय थानायबो जायाखै नालाय आदसा थाजिम जायगा बिराद मोजां मोनदों जोंबो मोजां मोनबाय आरो मालाबा नेक्स्ट टाइम फैबावगोन दे हामबायसै होनब्ला दे होनब्ला थाथ'दो जोङो नै हाबजेनबाय बे जायगायावहाय जोङो फैबाय नै दैयाव गासोमहैनायसै बेरायहैनायसै जोङो माने माबायदि नोंसोरनो देखायगोन माने जायगाखौथ' नायनानै जों ओरैबायदि मोजां मोनदों फसायदों जायगाखौहाय ओरैबायदि बरिया आरोखि ना माने नायलांबाय था नोंसोरो भिडिअखौ दाननानै नायनाङा स्किप खालामनो नाङा माने लारि नायलां माने बे भिडिअखौ आं बिराद मोजां देखायगोन मानो होनबा बे जायगानि मिनिंनि गासिन माबाखौ आं नोंसोरनो देखायजोबगोन अन्थाइनिफ्राय लानानै मा साजायना दोननायखौ आं देखायजोबगोन नोंसिनोहाय वाव नै बेखौहाय मुर्तिखौहाय दानानै दोनदों नै आयु सनानि बायदि ओरैबायदि खोल नै नायनो हागोन नै माबायदि साजायनानै दोनदों ओरैबायदि मोजां आयु समायनाथार माने गोदोनि समाव दानलाय सुलायाव ओरैबायदि बे थुंग्रिजोंनो दानलाय सुलाय जादोंमोन आरोखि ना बेनि थुंग्रिया ओरैबायदि गिलिर होननानै खोनादों आङो नायनो हागोन नोंसोरो नै माने दैया नै ओरैबायदि दैया बोहैलांदों खि नै आरो फुजा बायदिसिना फुजाबो होयो नै इयावहाय नायनो हागोन नै बे जायगायावनो दावहा जानायावहाय माने नै बेयावनो दावहा जादों आरोखि ना बुंनाय मथेला नै माने आं नोंसिनो र' माखासेखौ दाहाय खोन्थागोन आङो आरोबाव आं नोंसिनो जायगाखौ देखायग्रोनि नायनो हागोन नै इयावबो फुजा बायदिसिना होयो नै नायनो हागोन दैयाबो सफैबाय बे जायगायावहाय माने सिखोना जाहार होननायनि माबा दैयावहाय गाफैनो मोनबाय आंनि थाखायनो दिनै लिंबोला गैलियोमोन आरोखि ना नै जोङो ब्र'आबो अब्ला भिडिअखौ जागायनायसै मोजांनो आं नोंसिनो देखायगासिनो दङ माबायदि
फाइनालि लोगोफोर जोङो सफैबाय जायगायावहाय माने नोंसोरनो देखायनो होननानै फैदों आङो अननानै नोंसोरो मोजाङै नायलां माने आं उन्दै समावहाय जोंनि बर' जायगायाव फरायनो मोनाखैब्लाबो आं खोनानाय हिसाबै नोंसोरनो माने आंनि लोगोफ्रा खोन्थायोमोन बिनि थाखायनो आं दिनै फैनाय जाबाय बे सिखोना जाहार होननाय जायगायावहाय आं नोंसोरनो देखायगासिनो दं माने बेयावहाय गोदोनि समावहाय दानलाय सुलाय बिदि बुथारलाय बिदि जानायावहाय माबायदि जादों नोंसोरनो देखायगासिनो दङ आयौ फैसाबो गारनानै दोनहरलायदों नै सोरबा नै नायनो हागोन नै खायसे नै गारहरनानै दोनना होदों माने मा होनो बर' आं रोङाखौ बावहरनाय ना मा होनो बिदि बावहरनाय फैसाजों बावहरनाय आरोखि ओमफ्राय आरोबाव आं नोंसोरनो देखायगासिनो दङ नै जि नांलायनायावहाय बुलायनायाव दानथारनायाव थैनांदों होनदों नालाय आं बेखौहाय मानसिफोरनिफ्राय खोनाबाय थायोमोन आं नोंसोरनो देखायगासिनो दङ नै बुस्थुआ गोजा आरोखि ना नै थैनांनायनि जाहैबाय आरोखि दानथारनायावहाय थैनांनायनि नै बे जायगाया माबाया अन्थाइया नै नायनो हागोन नै मा खारलायोबो नै खारो सुबानोसै नै लायलाय माने थैनालाय बे बुस्थुआ औ नै बेबायदि जादों आरोखि जाथाया गोदोहाय नै नायनो हागोन नै आयु गोजानो नै गोजा थैया रेजेनायनि आरोखि बेखौ दानथारनायाव रेजेनायनि जानो हागौ नै बुंनाय मथेब्ला नै बेफोर गोजानो नै केमेरायाव नायनो हागोन नै नोंसोरो नै माने दैयानो गोजा जाजोबनायनि खोथामोन नालाय माने बेयाव रेजेनानै थालांदों आरोखि माने बे बुस्थुआनो जाहैबाय गोदोनि समाव सिखोना जाहार होननाय बयनिफ्राय मुंदांखा आरोखि ना बिसोर दावहा नांनायाव बे जाथाया जानायावहायनो बेफोर गासिबो नांजोबदों आरोखि नै थै लिलि लाला गोजा आरोखि ना नै बेयावहाय आरो सोरबाफोर फोथायाब्ला फैनानै नायफैनो हागोन बेरायफैनो हागोन नायनो हागोन सोरबाफ्राबो नै बेयाव दहायहाय लोगो मोनखांबाय जों ब्रादारमोनखौ बिसोरबो फैनानै बेरायफैबाय नायफैबाय नोंसोरबो बेबायदिनो फैनानै नायफैनो हागोन जायगाफ्रा माबायदि आरोखि ना अबयसे आङो लेखा फरायनो मोनाखै होमब्लाबो फुल डिटेल्सखौ आं बुंनो रोंनाय नङा अब्लाबो आं खोनादोंल' माने लोगोफोरनिफ्राय बेनिफ्राय आंथ' रोंखा नालाय गोदो नागालेण्डआवसो थानाय हिसाबै आं जेबो बुंनो रोंनाय नङा होनब्लाबो आं खोनादों एसे खोनादों आङो बाहेरायाव थानाय समावहाय आरोबाव गोबां मानसिफ्रानो इउटुबारफ्रा बेयावहाय फैनानैहाय नोंसोरनो देखायफैदों बेबायदिनो आंबो नै दिनैहाय फैनानै नोंसोरनो देखायफैबाय नायनो हागोन नै थै गोजा नै गोजा नै बोरैबाला सिमां मोजां जानायनि लागायसै नामा ओइ थाइसे लागानांसिगोन नायनो हागोन नै जायगाफ्रा ओरैबायदि दैया ओरै माबा बिलो स्टाइल आरोखि ना नै ओरैबायदि मोजां आरोखि ना नै मोखां सुना थांला महरफ्रासो मोजां जागौना हब्रा गोजानो फरेनार बायदि नोंसोरो सोरबाफोर फैनो गोसोब्ला फैनानै नायफैनो हागोन ओरैबायदि मोजां आयु जायगाफ्राबो बै लामा हाबजेननायनिफ्रायनो माने जायगायाबो ओरैबायदि थान्दा आरोखि ना थाजिमनो ओरैबायदि मोजां आरोखि माने दावहा नाङै ओरैबायदि मोजां आरोखि बे जायगाया ओरैबायदि थान्दा गरम नङा ओरैबायदि बरिया आरोखि नोंसोरबो फैनानै नायफैनो हागोन बेरायफैदो अननानै सोरबाफोर नुवाखैब्ला मथा मथि बे नोंसोरो हाबनो गोसोब्ला जि जायगा मन्दिर दङ बे मन्दिरनि बिसमुरिनिफ्राय फैयोब्ला लेफ्ट साइड जागोन सरलपारानिफ्राय ओरै थांफिननाय जायोब्ला राइट साइड जागोन आरोखि अब्ला नोंसोरो बेजोंनो फैयै 2 किल'मिटार दङ बेयाव फैनानै नोंसोरो नुफैगोन आरोखि बे जायगाखौ ना अब्ला आं आरोबाव नोंसोरनो देखायलांगासिनो दङ नायलां जाबाय नायनो हागोन नै दिनैहाय बेरायफैबाय जायगाखौ नायफैबाय ओरैबायदि मोजां आरोखि ना वाव एखेबारे हाग्रा गोजा नै नायनो हागोन ओरैबायदि गिदिर दंफां लाइफां दं नै दैया बोहैलाङो आरोखि ना नै आयु दंफां मुराफ्रा नै सेवनानै दाबो दङ आरोखि ना नै होनब्लाबो गोलैथायाखै मोङाखै दंफांफ्रा दङ आरोखि नै थुंग्रि लानानै नै माबायदि आयु सिखोना जाहार होननाया बेनोमोन दा सिखोनाया आयु डेन्जार बोलो गोरामोन आरोखि ना बे बुस्थुआ नायनो हागोन नै आं खाथियाव नोंसोरनो देखायफैबाय नै माबायदि बिनि थुंग्रि आरो बिनि माबा महरा नै नायनो हागोन नै नायनो हागोन गोबां मानसिया बेयाव फैनानै फुजा होफैयो आरो नायफैयो बेरायफैयो आरोखि ना थोस बिनि थुंग्रिया ओरैबायदि गिदिरमोन आरोखि ना नै आयु थोस बा आरो बेजों लोगोसे नै साइडआवहाय ओरैबायदि
दैया बोहैगासिनो बोहैनायनि आरोखि ना नै नायनो हागोन नै वाव ओरैबायदि मोजां ओरैबायदि जायगाया आयु सोरबाफोर फैनो गोसोब्ला फैनानै बेरायफैनो हागोन नायफैनो हागोन जायगाफ्रा माबायदि नै नायनो हागोन बिनि थुंग्रिया माबायदिमोन बिनि थुंग्रिखौ बिराद नायनो गोसो आरोखि ना बिनिखायनो जों दसे नागिरलाबायना नायहैनायसै नामा जों नुयोना नुवा र' नोंसोरनो हागौ मानि देखायनो बोलो होगासिनो होगोन बबे साइडजों दङ माने जोंबो दिनै फार्स्ट टाइम फैदों नालाय माने सोरनावबाफोरबो सोंनोबोसो रावबो गैया आरोखि ना बेयाव दा जों साथामल' जानानै दङ बेयावहाय अब्लाबो जों सेस्था होनायसै नोंसोरनो देखायनो थाखाय जोङो नै खोलाहा नामायगासिनो दङ जायगाखौ थुंग्रिखौ नायनो होननानै फैलाबायदों नै जोङो नुयोना नुवा नोंसोरनो देखायनो बोलो होगासिनो दं जों खोलाहा नामायगासिनो दं नुयोना नुवा नायनोसै थाबायगासिनो दं जों नै दैनो नायनो थाखायनो जों फैगासिनो दं होमब्लाबो जों नुनाय जायाखिसै दाबो नै ओरैबायदि गोजान रेजेटबोनिया नै बोहैबोनाया नै अन्थाइयाव गोजाल' आरोखि ना नै नायनो हागोन नै गोजाल' आरोखि आयु नै गोलाव गोजान थाबायबोबाय जों नै अब्लाबो थुंग्रि होननायखौ जों लोगो मोनफैयाखिसै आरोखि ना नै ओरैबायदि मोजां नै जायगाफ्रा इयाव बारा देरनाय नङा दैया नै निजोरा गोजानो इयोनि आयु ओरैबायदि मोजां नै जा गोजान थाबायबोबाय थाबायब्लाबो नुवाखिसै आरोखि ना थुंग्रिखौहाय माने फट'सो लालाबायबाय जों माने बांद्राय सोरबाफोर फैयोब्ला बांद्राय खोलाहाबो नामायनो नाङा मानो होनबा जायगाफ्रा बारा मोजां नङा दै बारा मोजां नङा माने ओरैबायदि खोथाया मैदेर लोगो मोननो हागौ मोख्रा बायदिसिना हाग्रानि जुनारफोर लोगो मोननो हागौ आरोखि बेनि थाखायनो बांद्राय नामायनो नाङा नोंसोरो सोरबाफोर फैयोब्ला माने जों नामायनायबाय ट्राय नायबाय अब्लाबो हारसिं हाला फैनाय समावहाय माने बांद्राय नामायनानै ओरै नायफैनो नाङा आरोखि ना माने ओरैहाय आवाज होदों माने मैदेरनि जागोन ना मुफुरनि जागोन ना मोसानि जाखो बुंनो हाथ'ले बेनिखायनो नोंसोरो एसे हुसियार आरोखि ना हुसियार जानानै बेराय थाबाय नाय आरोखि जायगाफोरखौ मेंब्लाबो माथो खालामबावनाय ओंखामबो उखैबाय जेबो जानाय जायाखै दहायहाय पर'था गरनैल' जाना फैनाय जादों आङो न'आवबोथ' जेबो जानाय जायाखिसै हनै थाबायगासिनो दङ बेस्रा मेंबाय नै इसोरबो थाबायनानै अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौहाय जागायनानै आङो बेयावनो फोजोबनाय जासिगोन लोगोफोर अब्ला जाय मानसिफ्रा आंनि इउटुब चेनेलावहाय नायदों आरो फेस जुवेल नार्जारियाव नायदों बयनिसिमबो आंनि गोसो गोथारै नोंसोरखौहाय हामबाय होनाय थाबाय आरो जाय मानसिया आंनि चेनेलखौ जय नार्जारि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अननानै साबस्क्राइब खालामदो शेयार खालामना होदो कमेन्ट खालामना होदो सोर जायगाखौ माबायदि मोनदों कमेन्टआव खोन्थाहरदो अब्ला आं भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जासिगोन आरो आं दायो न'आव थांफिननाय जासिगोन आङो मालाबाफोर आरोबाव बे थुंग्रिखौ महाबाफोर नुयोब्ला आं नोंसिनो देखायनो बोलो होबावगोन अब्ला बेयावनो आं फोजोबनाय जाबाय बाय बाय